गुथि खेब जारिमिनारि संकस खेराइसालि खुंफुंनाय हाबाफारिया नैथि सानाव आगान होबाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बलामजरा ओनसोलनि संकस बोराइ दैमासेर दायनिमारियाव गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफाद, माइनाव आफाद, लाइमोन आफाद, बाथौ अजा आफादनि बानजायनायाव गुथि जारिमिनारि संकस खेराइ फोरबो खुंनाय हाबाफारिया बायदि बायदि हाबाफारिनि गेजेरजों नैथि सानाव आगान होबाय। दिनैनि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन बर' जन सुरक्षा मन्चनि आफादगिरि दावराय देख्रेब नार्जारि। बिथांजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरिफोराबो बाहागो लाफैदोंमोन। आरोबाव गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे गोबां रायजो राजाफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ बे समाव नुनो मोननाय जायो। दावराय देख्रेब नार्जारिया बे हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बाथ्रा बुंखो आबुङै मिथिनानै लानि फै। जारिमिनारि संकस खेराइ खुंनाया जों फार्स्टआव 2016 खुंनाय जादों। 2016 खुंनाय जादों। दा बे खुंनायनि मेन उद्देश्यआनो जाबाय जे बे संकस दै सेरावनो माने बर' राजा नरनारायणआ 1564 खेराइ होदों आरो बे खेराइ होनायनि मेन उद्देश्यआनो जादोंमोन जे बे सानजा रायजोखौ जै खालामनो हादोंमोन। माने जिबां सानजा रायजो दं बेखौ जै खालामनो थाखाय नरनारायणआ बेयाव खेराइ फुजा होदों। दा गिबि नरनारायणआ ब्राह्मणफोरखौ लानानै नायखांदोंमोन जे सानजा रायजो जै खालामब्ला बबे दिना साबसिन जागोन। दिन बाराय थिग खालामनानै बे थांनो आवगायनानै ब्राह्मणजों नायखांनानै थिग खालामदोंमोन। दा बिनि उनावनो मोना समाव बाथौ बोराइया नरनारायणखौ सिमाङाव सफायनानै बुंदों, ए नरनारायण, नों नोंनि धोरोम खान्थिखौ मानो गारखो बे बाथ्रा बुंदों। नों नोंनि धोरोम खान्थिजों नोङो फुजा होआब्ला नोंनि सानजा रायजो जै खालामनाय जानाय नङा ओरै होनना बुंदों। दा ओमफ्राय बाथौ बोराइया सिमाङाव बिदि बुंनानै स्रोद गोमोरलांदों आरोखि। दा बेखौ जों मोनो दरं राजबंसावलि होननाय लेखा जों बेयाव मोनो। दरं राजबंसावलि लेखा सुर्यखुरि दैबग' लिरनाय, नैबे सुर्यखुरि दैबग' लिरनाय दरं राजबंसावलि। बे दरं राजबंसावलियावनो लिरनाय दङ। आरो बे दरं राजबंसावलिनि माने राजा माने समुद्र नारायण, आरो समुद्र नारायण राजाया सिलारायनि 7 जेनेरेसन, 7 जन फिसा सिलारायनि। बे सिलारायनि 7 जन फिसा समुद्र नारायणआ दरं राजबंसावलियाव बे लेखायाव लिरनानै दोनदों। दा बेयाव ओरै लिरदों, आं एसे फरायना होनो एसे नैबेयाव जे महादेबाथ' बाथौ बोराइयाथ' गोमोरलांबाय। बेयाव ओरै लिरदों, प्रथम निषाद देखा दिला सदाशिव बोले आपनार नीति एरली क्यों कसारी मतो एबो करियो नासन थर जय हयब कैल स्वरूप बसन ओरै होनदों। आं बुंबावदों, ओइ बुलि महादेब अन्तर्धान भैला, महादेबा गोमोरलांबाय। बिदिनो महादेब माने बर' बोराइ बाथौखौ होनदों आरोखि। बेयाव महादेब होनदोंब्लाबो बोराइ बाथौ होनदों। चेतन लबिया राजा सम्भार सफायला, आंगो सांगो जाबाय राजाया नरनारायणआ। मा जाखो, मारै जाखो, आसुरित जाबाय। ओंखायनो गाव थेवबो चेतन मोननानै बे माने थिग जाफिनबाय आरो। ओमफ्राय थिग जानानै बे मा जाखो, बे संकस नदी तीरथ थानागारि फाथिला नासन जौत आनिया कसारी, संकस दै सेराव माने बे थान गायनानै, बाथौ थान गायनानै बियो माने फुजाखौ होबाय आरो कसारी बे मोसानाय मानायखौ लाना फैबाय। ओमफ्राय बेयावनो मा होदों, बेयाव हंस फार' मद भात महिष सुकर होनदों आरोखि। कुक्रा छागल उपहार निरातर, हांसो फारौ जौ बेदर ओंखाम अमाबो दानदों बेयाव, मैसोबो दानदों बेयाव। ओरैबायदि हालि दाननानै बे फुजाखौ होनाय जादों। फाथिलासन नाथसन थथा मादल बजाय, माने एखेबारे माबा दामनानै, खाम सिफुं दामनानै बेखौ माने मोसानायखौ खालामबाय आरो। ओमफ्राय बेनो जाबाय सबार' माजा थुलेन्थ' देवदाय। दा दौदिनिया बेयावनो जाखांबाय दानिया। दा जेरै जों फुजा होबा दौदिनिया जाखाङो, खाम सिफुं सेरजा दामबा दौदिनिया जाखांबाय। दौदिनिया जाखांनानै अब्ला बे राजाखौ बुंबाय, फुजा फाय तुस्थ भैला जथ' देबगन, जथ' मोदाय दावदै दं नोंनि फुजाखौ मोननानै गोजोनजोब्बाय। बुल्लन्थ देवदाय स्वरूप बसन, सुना महाराजा फाइल' फुजा जथ' बिदि एखने जायक कार्य हयब सर्बसिद्धि। थांदो महाराजा, गासैबो मोदाय दावदैया नोंनि फुजाखौ मोननानै गोजोनजोब्बाय, नोंनि रायजो जै खालामनाया जाफुंसिगोन होनना बे बाथ्राखौ माने माबाया मोनायाव जोंना बाथौ बोराइया बुंना होबाय। नैबेनिफ्रायसो संकस दै सेराव खेराइ फुजा होबाय नरनारायणआ, हांसो फारौ बिदिनो बुलि होनानै। ओमफ्राय नैबे फुजा होनानैसो बे सानजा रायजो जै खालामनानै बे देरहासार जाबाय।
दा बेखायनो जोंबो दिनै बे जोंनि हिस्ट्रिक जारिमिनखौ बे जारिमिनारि बे संकस दैयाव खेराइ फुजा जानायखौ जोङो बर' हारिनि मोनसे जारिमिन होननानै बुरखांनानै आरो लोगोसे जोंनि बाथौ धोरोमानो जिहेथु जोंनि गुदि आरो खुनु माने जोंनि माने खेराइनाय आरिनाय गुबुनजों खिन्थु जाया जिहेथु जों बे हिस्ट्रिक जारिमिनखौ जों बुरखांनो थाखाय बाथौ सिबिनायनि गेजेरजों जों बाथौ धोरोमनि आफादखौ लानानै जोङो 2016निफ्राय जों प्रथम बे जायगायाव खेराइ फैनाय जादों। दा खोब मोजाङै जादों। आं आसा खालामो जोंनि बर' रायजो राजाफ्रा जों बे हिस्ट्रिखौ जों गारनो नाङा नागारनाङा। बे जों नरनारायण दुलाराय जायनाखि फुजा होनाय हिस्ट्रि बे गेजेराव जा गेप जाबायमोन 500 बोसोर गेप जाबाय 1576निफ्राय बुंनो थाङोबा दिनै 2024 हाबबाय माने 500 बोसोरानो जाहैबाय। दा गथिखे बे 5 बोसोर गेप जानाय जारिमिनखौ जों ज' जाफिननांगौ सरजाबफिननांगौ आरो सरजाबफिनोबा जों खेराइ फुजाखौ होबाय थाब्लानो बे जोंनि हिस्ट्रिया जालांगोन। दा आं सानो जों आइजो आइ आफाफ्रा बाथौ बे माने माबाखौ खेराइखौ जों खुनु धोरोमनि नोजोरजों नायालानो बेखौ दोनथ'नानै जों गासिबो धोरोमारि मानसिफ्रानो बे माने संकस दैयाव जाय खेराइ होनाय बेखौ जाथिनि मोनसे फोरबो सानना लानानै बाहागो लानाया मोजां। बेखौ जाथिनि फोरबो खेराइ दिन जों बेखौ फोरबो हिसाबै जों फालिनो लानाया मोजां आं सानो। नंगौ 2016आव जों जेब्ला प्रथम खेराइ होयो हरसे आंबो बेयाव दंमोन खेराइयाव दंमोन। खेराइयाव दौदिनिनाव जों सोंदोंमोन बड'लेण्ड रायजोनिखौ मोनना मोना। दौदिनिया बुंदों मोजां जुजिलां खौसे जुजिलां मोनगोन जों बे जोंनि माने मोनथाय बे बाथ्राखौ बुंदों दौदिनिया। दा बे जोंहा आसा दं हयथ' दिनै नङा गाबोन नङा जों सानसे समावबो बड'लेण्ड रायजोखौ जों मोनगोन जों आसा दं। ओमफ्राय मोनसे बाथ्रा जादों मा खेराइयावनो बयबो सोंदोंमोन बे समाव जोंहा 2016आव नबसरनिया जे ट्राइबेल नङै MP बेखौबो सोंनाय जादोंमोन बिदि केसआव देरहागोन ना देरहाया सोंनाय जादोंमोन। देरहागोन फिसाफोर देरहागोन नोंसोर नाजाबाय दा देरहागोन ओरै होनना बुंदोंमोन नङा होमबा बे बाथ्राखौ दौदिनिया बुंदोंमोन। दा गथिखे दिनै जों बे केसआव दिनै नबसरनानि केस माबाखौ MP दाननायखौ बे केसआव जों देरहाबाय। दा नबसरनाया MP दारायनो हाला बे गेलेनो हाला। दा बे गावखौ बोरैहाय बासायनो हायो पानिशमेन्ट साजानिफ्राय दा नबसरनाया बेखौसो दिनै माने नाजानांसिगौ। दा जेरै नरनारायण दुलाराया संकस दै सेराव खेराइनानै सानजा रायजोखौ जै खालामनो हादों जोंबो संकस दै सेराव खेराइनानै दिनै जोङो नबसरनाया जे MP जानो हाला दाराय हाला जों बे अर्डारखौ हाइकर्टनिफ्राय मोननो हादों बे MP जानो हाला। आरो लोगोसे जोङो जायनाखि खामानि मावदोंमोन ट्राइबेल बेल्टनि हाफोरनि बाथ्रा बे बाथ्रायावबो जोङो बोर बिदोंमोन खेराइ बे होनाय समाव 2016आव बे समाव जोंनो बोर होदों देरहासार जागोन होनना बुंदों। दा नैबे ट्राइबेल बेल्टनि हाफोरनि केसआवबो दिनै हाइकर्टआ अर्डार होना दोनबाय जे माने जेसेबां बेल्ट ब्लकआव इलिगेल भाबै हाबनानै मोनसे फोसावथाय 2024निफ्राय 2025 मायथाइनि ड्रिम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टारनि मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा देबोरगाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों नांजाबनाय गियानपुरियाव गोदानै ड्रिम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टार बेखेवदों। जायफोर बिमा बिफाफोरा सानसेथोलो गाव गावनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर खालामस्लाबनो हाया एबा साख्रि बाख्रिफोराव बेस्थ' जानानै थायो बैसोर बिमा बिफाफोरा गावनि उन्दै गथ'फोरखौ गियान होनायजों लोगोसे 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनि गथ'फोरखौ बे ड्रिम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टाराव सोलोंथाइ होनो हागोन। बे फरायसालियाव गासै सुबिदाखौनो फरायसाफोरानो मोनफुंनो हागोन। सुबिदाफोरनि गेजेराव दं फान लार्निं, डिफारेन्ट टाइप्स अफ को-कारिकुलार एक्टिभिटिज, एज एप्रोप्रिएट कारिकुलाम, सेन्सरि एक्सपिरियेन्स, बेनि अनगायैबो हलिस्टिक डेभेलपमेन्ट, सेफ एन्ड फ्री लार्निं इनभाइरनमेन्ट, डेइलि उइकलि एक्टिभिटी रेकर्ड, नेचार कर्नार, लाइभ CCTV सेक्युरिटी, इमार्जेन्सि फायार सेफ्टी एज वेल मेडिकेल किट, एयार कन्डिशनिं फेसिलिटी। बेफोर सुबिदाफोरखौ गासै फरायसाफोरानो मोननो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8638145487 एबा 910115645898 जानबुं नाम्बाराव फन खालामनानैबो खौरां लाहरनो हागोन।